बिनि सायाव जोङो नोजोर होगासिनो दं आरो सावरायगासिनो दङ। जोङो लुबैयो जे बर' बिजोङा कुनु कारनाव एफेक्ट जानो नाङा आरो बिजोङा अरायसम थानांगोन आरो बेजों लोगोसे इंलिसखौ बोरै सोलोंनो हायो। फरायसाफ्रा इंलिस खौ कम्पिटिटिभ एग्जाम जा बेवहाय इंलिसखौ जोबोद प्रिफारेन्स होनो गोनां जायो। दा बेफोरखौ लानानै जोङो जोंनि गेजेराव सावरायग्रोनानै गभर्नमेन्टजों जोङो प्लेस खालामगोन आरो जोंनि माहारिनि लुबैनाय जोंनि माहारि आफादनि लुबैनाय आरो जों बयनिबो लुबैनायखौ लानानै जों सरकारखौ नारसिननानै जोङो माबा मोनसे फिथाइ जेरैखि जाया थाबनो मोननो हागोन बेखौ आङो मिजिंथियो। क्लास 11 आरो 12 आव बर' बिजोंनि बिजाब होनना बुंदों दासिम सफैयाखै। लासै गोदानखायनो एसे स्ल' जादों, नाथाय ट्रेन्सलेसन बायदिसिनाफ्रा जाजोब्बाय होननानै जों मिथिगौ। दा नंखायनो जोङो फैगौ 13 तारिखआव बेखौबो लानानै सावरायगोन आरो बियो थाबैनो बेखौ मावफुंनो थाखाय जों नाजागोन आरो बिटिआर सरकारनिफ्राय जोङो बिनि सायाव जि मावनो गोनां दङ बेखौ जों मावनो थाखाय रेडि आरो आसाम सरकारजों सावरायखांनायनि उनाव जोंनि माबा मोनसे पार्ट जुदि फैयोबा जों लोगो लोगो मावनो थाखाय जों आखायाव लागोन। गंजि कलेज जानो डिग्री कलेज जानो थांगासिनो नैबे समाव दासिम जानायखौ नुनो मोनाखै। जानो थांगासिनो दङ, माने प्रभिन्सियेलाइजेसनखौ लानानै आसाम सरकारा गोदानै सानफिनाखैमोन, नाथाय 6.3G क्लज दङ बिटिआर रेकर्डआव, बिनि थाखाय सानफिननो गोनां जादों। नाथाय अल आसामावनो जिहेतु बे जेंनाया दङ, जोंनिखौ एखुथायै बोरैहाय सुस्रांनो हागोन बेनि लामाखौ बरनगासिनो दङ। फैगौ गाबोनो 12 अक्ट'आव मोनाबिलियाव सरकारजों आल'सना दङ, सावरायनाय दङ आरो बेखौ सावरायखांनानै जोङो सानदों थाबैनो बे कलेज प्रभिन्सियेलाइजेसना फैगौ मास मोनसे 1.5 माससोनि गेजेरावनो मावफुंजागोन बिदि आं सानना लादों। गोबां बर' बिजोंनि फरायसालिफोराव थोजासे फोरोंगिरि गैया। बिनि थाखाय जोंनियाव जिखिनि भेकेन्ट पस्ट दङ बिनि थाखाय टेट जों खुंनाय जाबाय आरो गाबोन टेटनि 6 सिडिउल टेटनि रिजाल्ट ओंखारनाय खोथा। बिनि उनावनो जोङो 1200 जि पस्ट भेकेन्ट दङ बेखौ जोङो सुफुंगोन आरो हाइ स्कुल सेक्सनावबो 1200निख्रुइ बांसिन पस्ट दङ, बेखौबो जोङो एसआइउ नागिरदों आरो बेखौबो जोङो थाबैनो सुफुंनायनि थाखाय बेब'स्था खालामगोन। बेफोरो जेबो माबा मोनसे मिनिं दङ होननानै आं सानाखै। जे थांनाय समाव एनडिबि बिएलटि जि मोननैनि हाथियार सोमावसारनायमोन, दा बे मोननै हाथियार सोमावसारनायनि उनाव गोदानै सोरबाया आरो बेबायदि हाथियार सोमावसारनो हागोन होननानै आं बुजिया। बिसोरो ओरैनो बेखौ फोसावलाबायनानै थाखा फैसा खांगोन, थासारिखौ गाज्रि खालामगोन, बिनि उनाव गावनि जिबनाबो धंस जागोन, समाजाबो खस्थ' मोनगोन। बेखिनिखौ खालामनायनि बादै माथो खालामनो हानो, बिनि बादैथ' जेबो गैया। दा नंखायनो बे जि मोनसे एसेबां गोख्रों एनडिबिनि मुभमेन्ट जानानै थांबाय, गोख्रों बिएलटिनि मुभमेन्ट जानानै थांबाय, दा बै मुभमेन्टजों जोङो माखासे एचिभमेन्ट मोनबाय। दा गोदानै सोरबाया बेबायदि ओंखारनानै माबा मोनसे मावनो हागोन आं बेखौ खुनुदिन साना। दिनै भारत सरकार आसाम सरकाराबो बेखौ मालाबाबो